खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। बरपेटायाव सासे उन्दै लाइमोनखौ किडनेप खालामनानै बुथारदों सासे दुथां सुबुङा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला बे दुथां सुबुङा 8 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ थांनाय 29 जुनावनो किडनेप खालामदोंमोन माजिदुल इस्लाम मुंनि सासे दुथां सुबुङा। हिन्जावसाखौ किडनेप खालामनानै बिगोमानाव 1 लाख रां दाबि खालामदोंमोन बे दुथाङा। उनाव जोबथायाव रांखौ मोनैनि थाखाय उन्दै हिन्जावसाखौ बुथारनानै गावनिनो न'नि उसुङाव जावनानै फबनानै दोनदों। बे जाथायखौ खौरां मोननायनि उनाव नखरनि सुबुंफोरजों लोगोसे गामिनि सुबुंफोरा किडनेप खालामग्रानि न'नि उसुङाव जावनानै हिन्जावसानि गोथै देहाखौ बोखाङो। मिथिनो हानाय बादिब्ला बरपेटानि खामारपारा गामियाव सोमजिदों बे जाथाया। जाथायाव बोलि जानांनाय हिन्जावसानि मुंखौ रहिमा बेगम होननानै सिनायथिनो हादों। दायनिगिरिनि न'खौ रायजानो ओंखारनानै सावनानै होदों आरो बेजों लोगोसेनो बे जाथायजों लोब्बा थाबावनाय 3 दायनिगिरिफोरखौबो पुलिसा खानो हाबाय। लखिमपुराव सोरखारा इभिक्सन खालामनाया सोलिगासिनो दङ। लखिमपुरनि ख्रिस्टियान राजक गामियाव मैया फुंनि 6 बाजिसो समनिफ्रायनो आयेन बेरेखायै हा दखल खालामनानै थाफैनाय नखरफोरखौ इभिक्सन खालामदों सोरखारा। मिथिनो हानाय बादिब्ला सोरखारा बै जायगायाव इभिक्सन खालामनायनि नटिसखौ सानब्रै सिगाङावनो बै जायगायाव थानाय सुबुंफोरखौ न' खालि खालामनो थाखाय दैथायहरदोंमोन। फरायसालिनिफ्राय थोंजोङै दैमायाव दुगैनो थांनानै गोमानानै थानाय शिबसागरनि सेरेकापार हातिमुरिया गामिनि 2 फरायसा पुरब काश्यप दत्त आरो ऐश्वरिक रंमन मेथि 2 फरायसाया दैयाव दुगैनानै गोमानानै दङमोन। जेराव बिसोरखौ नागिरहैनाय समाव दै जिंनिफ्राय बिसोरनि गस्ला आरो लंपेन्ट आरो साइकेलफोरखौल' पुलिसा मोननो हादोंमोन। नाथाय मैया एसडिआरएफनि हानजाया गोबाव घन्टा समसिम दैयाव नागिरनायनि उनाव पुरब काश्यप दत्त फरायसानि गोथै सहखौ दैनिफ्राय बोखांनो हायो। नाथाय दासिमबो गुबुन सासे गोमानानै थाबावनाय ऐश्वरिक रंमन मेथि मुंनि फरायसाखौ दासिमबो नागिरनानै मोननाय जायाखै। बेखायनो बिमा-बिफाफ्रा गावबा गावनि गथ'फोरखौ नोजोर लाखि जाहाथे बेफोरबादि दुखुनांथाव जाथायजों मोगा-मोगि जानो गोनां जाया। हरनि समाव सिनायनो हायै दुथां सुबुंफोरा फैनानै मिलिखन मोसाहारि मुंनि सासे सुबुंखौ गुलि गावदों। मिथिनो हानाय बादिब्ला गुलि नांजानाय मिलिखन मोसाहारिया गहपुर हालामनि जयपुर मुंनि गामिनि थागिबिमोन। मिथिनो मोनबावनाय बादिब्ला हरनि 10 रिंगासो समाव जादों बे गुलि गावनाय जाथाया। मिलिखन मोसाहारिखौ गुलि गावनाय जायगायाव पुलिसा संदाननानै 9mm नि गंसे पिस्तलखौ बोखांनो हादों। दुथांफोरनि गुलि गावनाया मिलिखन मोसाहारिनि उदैयाव नांदों जेराव मिलिखन मोसाहारिया गोब्राबैनो जोखोम जादों। जाथाय जानाय उनाव बिथांखौ फाहामथायनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। नाथाय मिलिखन मोसाहारिखौ मानि जाहोनाव सोर गुलि गावखो बेनि गुबै जाहोनखौ पुलिसा संदाननाय खामानिखौ जागायबाय होननानै खौरां मोननाय जादों। समाजारि बिजोङाव एबा गावनि इनस्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों भारत हादराव थानानैबो हादोरनि हेंथायै खोथा बुंनानै समाजारि बिजोङाव पस्ट हगारग्रा सासे सुबुंखौ खादों धुबुरी पुलिसा। बे खाजानाय सुबुंखौ बालदबा गामिनि राशिदुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। समाजारि बिजोङाव एबा गावनि इनस्टाग्राम एकाउन्टनि गेजेरजों भारत हादराव थानानैबो हादोरनि हेंथायै खोथा बुंनानै समाजारि बिजोङाव पस्ट हगारग्रा सासे सुबुंखौ खादों धुबुरी पुलिसा। बे खाजानाय सुबुंखौ बालदबा गामिनि राशिदुल इस्लाम होननानै सिनायथि होदों। आसाम पावार डिस्ट्रिबिउशन कम्पानि लिमिटेड एबा सुंद'यै एपिडिसिएलआव गोख्रों एक्सन। खनसेनो गोजौ थाखोनि 2 अफिसारखौ साख्रिनिफ्राय बोख्लायबाय। मख'नो गोनांदि एपिडिसिएलनि गोजौ थाखोनि 4 अफिसारफ्रा जाख्ल'नायजों लोगोसे आयेन बेरेखा खामानिफोरजों लोब्बा थानाय 2 अफिसारफोरखौ साख्रिनिफ्राय बोख्लायबाय। रिपर्टनि बादिब्ला एपिडिसिएलनि 4 अफिसारफ्रा थिकादार आरो फालांगि फसंथानफोरजों लोगो जानानै लाख लाख रां जाख्ल'नायनि अजद दैखांदों। बेफोरनि गेजेराव देरसिन जाख्ल'नाय अजदआ जादों एपिडिसिएलनि मासिगिरि आरो आसाम सोरखारनि बारग' चिफ सेक्रेटारि जिष्णु बरुवाखौ बिदाय होनाय हाबाफारि खुंनानै थिकादारनि जोहै 27 लाख रां खरसा खालामनायनि नंखाय बिल दिन्थिनानै रां जाख्ल'दोंमोन बै 4 अफिसारफ्रा। मिस्ट्रि मावनानै जिउ खुंनाय सुबुंखौ गोबौ सिखाजों जिउ फोजोबनो हुमखि होदों सासे दुथां सुबुङा। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला तामुलपुर जिल्ला दलपार गामिनि सासे साधारन मिस्ट्रि खामानि मावनानै जिउ खुंग्रा प्रबिन राभा मुंनि सासे सुबुंखौ बुथारनायनि अजद दैखांदों। प्रबिन राभा मिस्ट्रिनि खामानि मावबाय थानाय समावनो उलुबारि सकआव जितेन तालुकदार मुंनि सासे सुबुङा जेबो दाय गैयाबालानो गोबौ सिखाजों जिउ फोजोबनो नागिरदोंमोन। बे जाथाया ओनसोलावनो मोनसे दुंहाव थासारि सोमजिदों। जाथायखौ लानानै प्रबिन राभानि नखर आरो गामिनि सुबुंफोरा तामुलपुर जिल्ला राभा आफाद फरायसाफोरनो खौरां हरनायनि उनाव जितेन तालुकदारनि हेंथायै गोख्रों सोंखारिनायजों लोगोसे बिनि हेंथायै थानायाव गांसे एफआइआर थिसननाय जायो। दासिमनि खौराङा एसेनोसै। नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन। गोजोन्थों।